गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ गोदान दिल्लीयाव दिन्थिफुंगोन। गोदान दिल्लीयाव खुंफुंजानो गोनां नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बागुरुम्बा मोसानायखौ बर' लाइमोन मोसाखावरिफोरा दिन्थिफुंगोन। गोदान दिल्लीनि जवाहरलाल नेहरू स्टेडियामाव फैगौ 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 22, 23 आरो 24 अक्ट'आव खुंफुंजागोन नर्थ इस्ट फेस्टिभेला। बे नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बर'नि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ दिन्थिफुंनो थाखाय साखाफारा जादों क'क्राझार ओनसोलनि बर' लाइमोनफोरा। मख'नो गोनांदि थांनाय अक्ट'बर दानाव भियेटनाम हादराव खुंफुंजानाय नर्थ इस्ट इन्डिया फेस्टिभेलाव बाहागो लाहैनाय मोसाखावरि हान्जायानो गोदान दिल्लीयाव दिन्थिफुंगोन बागुरुम्बा मोसानायखौ। बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि हेफाजाबजों बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनो साखाफारा जादों मोसाखावरि हान्जाया। ट्रेन दावबायारिफोरनि थाखाय जोबोरैनो मिथिनो गोनां खौरां। मुरखं सेलेक गुवाहाटी लाचित एक्सप्रेस ट्रेनखौ साननैसोनि थाखाय बन्द' खालामनाय जागोन। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ माखासे जर'खा जाहोनफोरनि थाखाय लाचित एक्सप्रेस ट्रेननि दावबायनायखौ बन्द' खालामदों। मख'नो गोनांदि सा-सानजा सीमा रेलवेआ 22 दिसेम्बरनिफ्राय 27 दिसेम्बरसिम लाचित एक्सप्रेस ट्रेननि दावबायनायखौ बन्द' खालामबाय। सा-सानजा सीमा रेलवेआ आसामाव गोबां ट्रेनफोरखौ बन्द' खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन ट्रेननि लामाफोरखौबो सोलायनानै होदों। 30 नं गरेस्वर बियाबाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मोननै लामा लुफुंनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवनानै होदों। बेनिनो एसअपिडि 2023-24 मायथाइनि सिङाव हरखाब नार्जारी रडनिफ्राय थाराइबारि बाथौ मन्दिरसिम थांनाय आइसिबिपि रडखौ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवो। लोगोसे आरोबाव गिबि मन्थ्रि गुडउइल मिशन 2023-24 मायथाइनि सिङाव रङिया गरेस्वर रड मदैखाटा ईदगाह मैदान बरालीनिफ्राय अरिमट्टागर जानानै रुबिलसुबाखौ फोनांजाबग्रा लामाखौ लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। नोंथाङा 100 रां जमा दोनथुमनानै मोननो हागोन 2,50,000 रां। एसआइपि मावबिथांखिनि गेजेरजों बे 2,50,000 रांखौ मोननो हागोन। पस्ट अफिस एबा लाइजामख'आ बे मावबिथांखिखौ फोसावनानै होदों। सानसेयाव 100 रां जमा दोनथुमनानै 5 बोसोरनि उनाव नोंथांनि जमा दोननाय राङा 1,80,000 रां जागोन आरो नोंथाङा बोसोरफ्रोमबो 12% सुद मोननो हागोन। बेनि उनाव नोंथाङा 5 बोसोराव मोनगोन 2,50,000 रां। जायफोर एसआइपि बिथांखिनि गेजेरजों 2,50,000 रांखौ आरजिनो गोसो दंब्ला नोंथांनि साखाथियाव थानाय पस्ट अफिस एबा लाइजामख'सिम थांनानै एसआइपि मावबिथांखिनि सोमोन्दै थाबैनो खौरां लाहैनो हागोन। बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जाबाय। बे 3 बोसोराव बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय मा बिथिङाव जौगाखांनाय लाबोदों आरो बेजों लोगोसेनो बिटिआर सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय माखासे बिथांखिफोरखौ फोसावनानै होदों। बे गोनां मावबिथांखिफोरनि सोमोन्दै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिटिआर सरकारनि 3 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै खुंफुंनाय एनुवेल प्रेस कनफारेन्सनि गेजेरजों फोरमायथिनानै होदों। बिटिआर गोरोबथानि उनाव फरेस्ट राइट एक्टनि गेजेरजों गासै 11,000निबो बांसिन नखरफोरा बिटिआर ओनसोलाव फरेस्ट राइट्सखौ मोननो हादों। रग निर्मुल बिटिआर मावबिथांखिनि गेजेरजों सावस्रि बिथिङाव केन्सार बेरामिफोरखौ हेफाजाब होनो केन्सार केयार सेन्टार ससाइटि दाफुंनानै लानाय जाबाय। लोगोसे आइ अनसाइ मावबिथांखिनि गेजेरजों गोरबोआव थानाय आइजोफोरनि थाखाय 6 दानसिम आरो गथ' जोनोम होखांनायनि उनाव 4 दानसिम दानफ्रोमबो 1,000 रां होनो थांखि लादों। गियान सोरां मावबिथांखिनि गेजेरजों गासै 700निबो बांसिन फरायसालिफोरनि जौगाथायनि खामानि मावबाय। बड'लेण्ड रुरेल इन्डास्ट्रियेल सेन्टार मावबिथांखिनि गेजेरजों गावसुंथा आफादफोरनो बड'लेण्डनि गामियारि ओनसोलफोराव जौगाथायनि खामानि मावनो हानाय बादि मदद होनाय जागोन। बड'लेण्ड सेरिकालचार मिशननि गेजेरजों एम्फौ फिनाय आदबखौ जौगाखां होनायाव मदद होनाय जागोन। बेनि अनगायैबो फिन रोदोमखां मावबिथांखिनि गेजेरजों लाइमोनफोरनि बेकार जेंनाखौ सुस्रांनायनि थांखिजों गोबां खामानिफोर जगायनानै होनाय जादों। बैफोर गोनां मावबिथांखिफोरखौ बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होदों। रिचकुमार नार्जारी आरो जयन्ती नार्जारीआ गावसोरनि आंगो फिसाजो हायनारी नार्जारीखौ सोमोन्दो नागारबाय। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय आमिनखाथा गामिनि रिचकुमार नार्जारी आरो जयन्ती नार्जारीआ फिसाजो हायनारी नार्जारीआ बिमा-बिफानि बोसोनखौ नेवसिनानै हिनजाव गोनांखा ममिनुर प्रामाणिक मुंनि सासे मुस्लिम हारिनि हौवाजों हाबा जाहैदोंमोन। हाबा जाखांनानै हौवाजों माखासे बोसोर रायजो जानानै दावराव-दावसि जानानै फिन न'आव फैफिननानै थाफैनानै आरो बे हौवाजोंनो फिन खारनायनि थाखाय बिमा-बिफाया गावनि फिसाजोखौ अराय समनि थाखाय सोमोन्दो नागारबाय। दिनैनिफ्राय गावसोरनि फिसाजो नंला आरो गावसोरजों जेबो सोमोन्दो गैला होननानै हायनारी नार्जारीनि बिमा-बिफाया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।